हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो मोनसे गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जों दिनै आरो मोनसे कभार भिडिअ शुट खालामनो थांगासिनो बबेयाव थांगासिनो लामा ससेयाव खोन्थालांगोन दिनै नै राजा बबेयाव थांगासिनो जोङो माबा एयारपर्टआव मोजां जागोन ना जालुकबारि मोनबाय एसे सम दंबावो थांगासिनो लोगोफोर इनिफ्राय टाइम लैप्स भिडिअ लकेशन मोनफैबाय जोङो ओंखारनोसै आनलक खालामाखै जां नोङो दासो हाबाय एया राजा माजा थांगोन जों दा थांगासिनो लकेशनसिम मोनफैबाय गारिनिफ्राय ओंखारना जों थांगासिनो बै सिगाङावनो जागोन थांगासिनो राजाजों आंजों थाबायगासिनो राजा थांगासिनो ना दायो दिन्थिगोन नोंथांमोन बिहाइन्ड द सिनफोरखौ दे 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 इखौ खोनासं नों दे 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 खालि गान खोनासंनानै इथि नायनानै फैबाय था थाबायनानै बेलेग माथा मारिना जाबाय दे जोंना शुटिं जागासिनो एसे रेस्ट लादों मोसाखावरिफोरा मिनिदो जुम खालामनि र' जोंना दिनैनि थाखाय शुटिं खालामनाया जोबथ'लायबाय गाबोन खालामगोन आरो गाबोन खालामा बाय बाय लोगोफोर आरो साननैसोनि उनाव गोदान ब्लग होलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै